50 बारनि बारा बुंनांगौ आसरितसो नोंथांमोना बेखौ अर्डार खालामनो गोसोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेहाय थांनानै नोंथांमोना अर्डार खालामब्लानो जाबाय बिनि प्राइसआ बारा नङा नै 355 ल' 355 ल' होनना बुंब्लानो जाबाय नोंथांमोना अर्डार खालामनानै फुनब्लानो जाबाय जाबाय दा पालेलाय खेबनांदों नों खेबदों नामा आङो दे थाब जानाय नङा दा आंना मानसिफोर बयबो नुबाथाय थाब जाया नोंथांमोनाबो बेखौ अर्डार खालामनो गोसोब्ला आंनि भिडिअनि लिंकखौ लोगोफोर आं दा माने माजबाराव दंफैयो आरो बेनिफ्राय खानाय सिनजानो फैदों एसे दाखालि बावैसो सिनजाखांबाय सिनजानाया बिराद थाब थाब लावो आरो आंना खानाया ओमफ्राय दा माने पास्ता जानो नागिरदों आरो ना आङो चिकेन पास्ता जानो नागिरदों ओमफ्राय बेखौ जाखांनानै थांनोसै खानाय सिनजानोसै बायदिसिना आङो खरसा लाखांबाय आरो थाव साबोन इरि लाखांबाय माबायाव गेलामाल दखानाव ओमफ्राय बेखौ खिथाबाय थायासै आङो दा जोंहा गाबोन माने रिमाल ब्रादारनि हाबा दं आरो ना जाय जाय फैयो नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन गाबोन ओमफ्राय सोर सोरखौ इनभाइट खालामहरदों रिमाल ब्र'आसो मिथिसिगौ आंथ' पार्सनेलि बुंहरनो हाला नालाय दा लोगो मोनगोन आरो ना गाबोननि दिनाव दा नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो रिमालआ माने मेथाइ खनो आरो ना रिमाल सिंगार बिनि आरो जोंनि खाथियावनो बारा गोजान नङा जोंनि न'निफ्राय 20 किल'मिटार डिसटेन्स आरो ना बिस्रानि न'सिम अराङावसो नालाय बिसोरना जोंनाथ' माजबाराव ओमफ्राय दा आं बेयाव बानायगासिनो दङ चिकेन पास्ता नै दाउ बिबु बायदि ओमफ्राय बेखौ जानानै आङो दा खानाय सिनजानोसै आरो ना किमान लय चिकेन पास्ताটো हेरि 1 प्लेटত हाफ प्लेटত আৰু ফুল প্লেটত আৰু চিকেন পকোৰা হাফ 50 ফুল 100 ন কেই পিস থাকে হাফ প্লেটত 5 পিস আৰু ফুল প্লেটত থাকিব আপোনাৰ 10 পিস এটা দুটাটো বেশি দিব आं दा जानो नागिरदों नै नायनो हागोन नोंथांमोना चिकेन होबाय दायो बेनिफ्राय नै बेनो आरोना ओमफ्राय चिकेन पक'राबो दङ बेनिफ्राय नैबेहाय माबाबो बेथ' कि आसले आलु चप चिकेन चप ओमफ्राय गुगुनिबो मोनजायो माने बिदियाव जायो आरोना आङो बारा दामि हटेलफ्राव हाबा माने फास्ट फुडआवसो साबसिन मोनजायो नालाय মানে দামী হোটেলবিলাক মানে এনে পইচাহে লয় মানে ভাল বস্তু নাপায় আৰু ইমান টেষ্ট দিব নোৱাৰে সেইকাৰণে মানে ফাষ্ট ফুডতে খাই মই বেছি বাহিৰত গ'লেও फास्ट फुडতে खाय आरो माने बिदियाव जानायनि मजायानो बेलेग आरो ना ओमफ्राय नायदो नोंथांमोना माजबादखौ स्मल सिटि फाइनाली जाबाय नायदो नोंथांमोना माने कि आसले एटु चिकेन पास्ता माने दाउ बिबु बायदिबो दङ मोनसे बोरमा बिबु बायदि बे बेलेग आरो ना एटु बेलेग आरो सिस्टेम दुटा सिस्टेम थाकेना एटा सागुलि फिटु निसिना एटु ओमफ्राय आं दा नैबेखौ माने दाउ बिबु बायदिखौ जादों आरो दा बेखौ जानानै नायनोसै आङो माबायदि दायो आं जानोसै आरो ना नायदो लोगोफोर चिकेन पास्ता र' टेस्टिया मादि टेस्ट खालामनानै नायनोसै नोंथांमोनाबो जाफैनो हागोन आरो ना बारा गोजान नङा माने सिगां बेयाव मेडिकेल दंमोन आरो ना सिभिल हस्पिटाल ओमफ्राय दायो ट्रेन्सफार जाबाय मडेल हस्पिटाल जाहैबाय महामनि खाथियाव दा सिभिल हस्पिटालनि अपोजिटावनो आरो ना बियो सिगाङाव बैहाय होयोमोन हावदिप खाथियाव नोंथांमोनाबो टेस्ट खालामफैबानो जाबाय आरो ना जागासिनो आं दा एसे ओंखाम उखैनाय मोनदों नालाय लोगोफोर दायो आङो माने सिङाव हाबनायखौ पार्लार सिङाव हाबनायखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट माने नैबे हेमन्त ब्रादारनियाव माने खानाय सिननोसै आरो आङो नैबेखौ साइडफोराव सिनगोन ओमफ्राय गाबोन सोर सोरखौ इनभाइट खालामदों नोंथांमोना फैब्लानो जाबाय माने लोगो मोनलायगोन आरो ना गाबोन रिमल ब्रादारनि हाबायाव नोंथांमोनाथ' गोबाङानो रिमल मेथाइ खननायखौ खोनासंबाय जाखानांगौ खोनासंबाय थाखायो नोंथांमोना गोबाङानो दा आं सिननोसै नैबे फंबाया सिनसिगोनलाय जोंना एकदम माने खदालजों सिनो ना फासिजों हायो दा नुलांसिगोन आरो ना नोंथांमोना no माने दामि माबाया आवासया आरो ना आवासया मोजां
बे माबाफोरजों जेनेबा माबा जायोना बेयाव रायलायनाय फैखायालै र' एक सेकेन्ड लाबोथ'लाय मबाइलखौ एफा गोबाव दोनबा दा स्पेस फुल जाजोबगोन दा सिनखांहां लानोसैलायब्रा ससे खानायखौ सिनखांबाय आरोना लोगोफोर नायदो नोंथांमोना नै मादि नुदों खोन्थाहरदो एसे कमेन्टआव खानायखौ सिनना फैबाय ओमफ्राय नै संसार जानायनि खरसा माबा माबि थाबोलायबाय गांलाबनो 5,000 थाबोबायानो थाखायो आरोना बिदिनो ओमफ्राय बेखौ खेवनांसिगोन दायो र' लोगोफोर दा आंना पार्सेला मोनफैबाय आरो माने आइफनाव वायरलेस जाया नालाय बे टाइप सि नायनो हागोन बिनि थाखाय आङो ब्लुटुथनि थाखाय माने माइक्र'फन बिहरदों आरो ना दा बायदिसिना साउन्ड फैयो नालाय बाहेरनि साउन्ड बेनिखायनो माइक्र'फन नांगौ जादों बेनिखायनो आङो फ्लिपकार्टआव बिहरदों माने डुवेल आरो ना बेखौ आङो खुलिनानै देखायगोन नोंथांमोननो दा माने बेजों आङो माखासे बिदिनो मोजां भिडिअ बानायनो नाजागोन आरो ना दा भइस क्वालिटिया थार माबायोब्ला बै वायरलेसआ माने नांथाला नुंथाला जायो नालाय बेनिखायनो आङो बेखौ बिहरदों आरो ना बे बारा नङा बिदिनो 1,500 माने 50 थाखानि आरो ना नायनो हागोन नोंथांमोना 109 ओमफ्राय दा थगायसे रायजो हकले इ थगायसे बेखौ आनबक्सिं खालामसै आनबक्सिं गाव गैया आनबक्सिं खालामसै आरो लोगो नायनो हागोन नोंथांमोना मालाय भिभ'इसआबा देख्रेबलायबावसो आइफनखौ देख्रेबलायबावसो दा नै बिसिबाय नोंथांमोना नायनो हागोन बियो माने K9 आरो ना बेयो चाइनिस ब्रेन्डसो K9 बेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नै उन्दुला बे चाइनिस को अर्डार खालायो मा फैखायो सक्सेस खालायनाङा इधर ओरै फैब्रा इंडिया सपोर्ट नहीं करता चाइना लोग सपोर्ट करता है दैमु नै खमलाय नैबे बुस्थुखौ माने बेखौ नैबे सोयो आरोना बेखौ ओमफ्राय मोनसे माबा दंखायो एडाप्टार दंखायो बेजों नैबेखौ सोनांगौ आरोना बेहाय माने चार्जार मोनाखै नामा चार्जार मोनाबा दामजागोन ना आंजों ओमफ्राय दा बेखौ आङो बेयाव सोसिगोन आरोना लोगोफोर नै बेहाय सोबाय नै आइफनना बिदि सोनांगौ ओमफ्राय बेखौ अन खालामनांगौ आरोना बेहाय अन खालामग्रा दङ मुलि सिनांगौ बेलाय बेखौ माने कानेक्ट खालामनांगौ माबायदि बिनि क्वालिटिखौ आं देखायगोन आरोना नैबेखौ आङो माने आङो बेखौ नैबेहाय लागायगोन आरोना बेखौ गस्ला खनाराव लागायनांगौ बेखौ बिदि गस्ला खनाराव लागायबाय भइस क्वालिटिखौ नायनोसै आङो एसे बेनिफ्राय बेखौथ' बे मबाइलखौथ' बेलेगसो हमनांसिगोन नों हमलाय कानेक्ट खालामनांगोन नामाथाय दा भिडिअ जाखाबाय हरै थाब ओरै हमदोब्रा अन जादोंना जायाखै र' अन मानाय अन जाबाय जानायाथ' जादों दा माने गोदान नालाय लोगोफोर दा नायग्रोनांगौ सारना जाबाय हेलौ आं दायो नै माने माइकखौ टेस्टिं नायनो नागिरदों आरोना लोगोफोर बालाया वैष्णव वीडियो हो यहाँ से ये झारखंड का है डाबुल एरिया है ने 2000 प्रोजेक्ट पर इरको वाला कुछ नहीं है ए आने टाइगर रे ओने वाले ना की लाइट या बेला सुन पार्टनरा आना केला ओखमार किबा कोइ दी ए राजे जइया रो माइक्रोफोन मैं यूट्यूब चैनल में आएगा ए दुनिया से रे कोनो मैंने टेस्ट करो तो हम काकू दिखे काकू तो यूट्यूबर 100 के सब्सक्राइबर ला या गलब देखाबि नों ओरै खेफाबाय थाब्रा इथिंजाय दायो लोगोफोर आङो माने माइक्रोफोनखौ टेस्ट दायो लोगोफोर माने आङो माइक्रोफनाथ' मोनफैबाय आंनि आखायाव दङ नै बे मोनसेनिफ्राय बे मोनसे आरोना माने बिराद बोखायो आरो नोंथांमोना क्वालिटिखौ नायनो हागोन आङो माने आइफनजों शुट खालामगासिनो बेखौ माने बेहाय लगायनांगौ आरोना बे टाइप सिथ' नङा टाइप बी आरोना दा आङो सोंसै माने बिदि नोंथांमोना निउस मिडियाफोर सालायोब्ला बिदि सोंनो हागोन आरोना আজি কি আনিব আপনার কি আহিলে মানে আজি হেৰিটো পাৰ্চেলটো লাইট হেলোজেন লাইট মানে এইটো কিয় কাৰণে মানে অৰ্ডাৰ কৰিছে এইটো মানে কিবা হেৰি अन जाबाय जानायाथ' जादों दा माने गोरान नालाय लोगोफोर दा नायग्रोनांगोन सार ना जाबाय
हेलौ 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 आं दायो नै माने माइकखौ टेस्टिं नायनो नागिरदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय इथिंबो नायदो माइकआ दे जाथ'बाय रसन Oh enggak, Dorsun mau pasang dia sih, Dorna. र' ब्रा एक सेकेन्ड Ro cameraman kita kini kan ya. या गटे खुलुगा कागल बिदिगा होजा नोंथांमोनाथ' क्वालिटिखौ मिथिखाबायानो माबायदि फैयो माने ओरैजाय बेखौ बेलेगनियावबो होनो हागोन आरो ना ओमफ्राय दा आंना क्वालिटिया बेनो बेहाय आङो होबाय ओमफ्राय दा नोंथांमोना बेलेगखौ जुदि कुइसन खालामनो गोसोब्ला नोंथांमोना मोननै बिदि माने वायरलेस गैयो आरो ना बे ब्लुटुथनि 3 घन्टा 4 घन्टासो थाङो आरो ना माने 1 घन्टासो नोङो चार्ज होब्लानो फुल चार्ज जायो 3 घन्टा 4 घन्टासो नोंथांमोना माने बेजों माइक्र'फन रायज्लायनो हागोन आरो ना नोंथांमोना बेखौ अर्डार खालामनोब्ला आंनि डिसक्रिपसनाव लिंक दङ बेहाय थांनानै डाइरेक्टलि अर्डार खालामनो हागोन आरो ना फ्लिपकार्टनिफ्राय एभेलेबल दङ